गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। दिनै गोजौसिन फरायसालि 2022 मायथाइनि 12 थाखोनि जोबथा आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। मख'नो गोनांदि बिटिआरनि बाक्सा जिल्लाया आसामनि मादावनो उथ्रिनाय जौखोन्दोआ सेथि। अनामिका ब्रह्मआ एमएल बर' आयदायाव आसामनि गेजेरावनो बांसिन नाम्बार लाखिनो हादों। बाक्सा जिल्लानि बागानपारा एक्सेलेन्ट एकाडेमिनि आर्ट्सनि फरायसा अनामिका ब्रह्मआ एमएल बर' आयदायाव 92 नाम्बार लानानै आसामनि गेजेरावनो स्टेट टपार जानो हादों। आगोमा बर' फिसा नबजित नार्जारिया हादरारि जिटिभि डिआइडि लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जानायनि उनाव बर' हारिनि देरगानाय लाबोनो हादों। डिआइडि लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जानाय नबजित नार्जारिनि अनसुलि बिमा जिरन नार्जारिया नबजित नार्जारिखौ भट होनानै देरहासार खालामनायनि थाखाय रायजो राजाफोरनो हामलायथि बावहरदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ अनसाय बिथांखि अनसुंथाइनि गेजेरजों बिटिआरनि गोरिब सुबुंफोरनो 5,000 रांनि चेक गथायदों। दिनै तामुलपुरनि माथांगा चकआव 22 नं गयबारि बियाबनि सिङाव अनसाय बिथांखि अनसुंथाइनि सिङाव 2021-2022 मायथाइनि थाखाय सा 76 बेनिफिसियारिफोरनो साफ्रोमनोबो 5,000 राङै चेक राननानै होदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। बिटिआरनि गोरिब सुबुंफोरनो हेफाजाब होनो थाखाय अरायबो थियारि थानायखौ प्रमद बर'आ फोरमायदों आरो बिथांमोनखौ गोजौआव दैखांनो थाखाय बिटिआर सरकारा गोख्रों नाजागासिनो दङ होननानैबो बिथाङा बुङो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दिनै उदालगुरि जिल्लानि रौता बियाबनि सिङाव थानाय बर' बाजार पिएचटिसि ओनसोलाव प्रधान मन्त्रि आवास योजना न'नि गिबि खुन्थियाखौ बिटिआरनि एम नीलज सरगिरा गायसनना होयो। बिथाङा प्रधान मन्त्रि आवास योजना न'नि गिबि खुन्थियाखौ गायसनना बुंदों दि गासै बर' बाजाराव बे खेबाव 544 गोरिब नखरा सरकारि न' मोनदों होनना आरो फैबाय थानाय समावबो गोरिब गुन्द्रानि थाखाय बिटिआरनि चिफ मानिजाथाव प्रमद बर'नि दैदेननायाव खामानि मावलांबाय थागोन होनना बिथाङा मिजिंथिनायखौ फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों बाक्सानि निकासि दख'रानि सिङाव थानाय गियानपीठ डिग्री फरायसालिमानि नब्लाङाव सुबुं मावमिन आरो हाग्रामा मावमिन आनजादनि सायाव जर'खा फोरोंथाय होनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि मानगोनां आयस्कार बिथाङा आलारि बाथि सावजेनगिरि महरै बाहागो लायो। लोगोसे हाबाफारिनि सायावबो गुवारै सावरायो। हाबाफारियाव निजोरा बर' लेङाइ जिल्ला बेंगिरि बिथाङाबो बाहागो लायो आरो गुबुन गुबुन सुबुं मावमिन आनजादफोरनि सायाव गुवारै बेखेवसारनानै सावरायो। हाबाफारियाव जर'खायै हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लानानै बिकन आइएएस एकाडेमिनि फोरोंगिरि जितेन्द्र कुमार बिथाङा बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियावनो गियानपीठ डिग्री फरायसालिमानिनो गोरायुं डक्टर गुनुजित पाठक बिथाङाबो बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांनि मासि लानानै सामलायनाय बे फोरोंथाय होनाय हाबाफारियावनो आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गुबुन गुबुन मानगोनां मावथि दैदेनगिरि बिथांमोन लोगोसे एबसुनि बारग' बुंथिगिरि बि सोमखोर बिथाङाबो बाहागो लायो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दख'रानि सिङाव थानाय गोबां गोसो गुदुं फरायसा लाइमोनफ्रा बे जर'खा फोरोंथाय होनाय हाबाफारियाव बाहागो लानानै मेलखौ जाफुंसार खालामो। ओएसएस आनजादाव सेथि मासि मोननो हानाय फरायसाफोरनिसिम सोलोंथाइ मन्थ्रिया माखासे गोनांथार बाथ्रा बुंथिदों। सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय गासैबो फरायसाफोरनो स्कुटि होनाय जानाय नंलिया। सोरखारा थिखाना होनाय कार्ड अफ मार्क्सनि गेजेरजोंसो होनाय जागोन होनना आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रुनुज पेगुआ दिनै खौरां बिजोङाव बुंथियो। क'क्राझाराव सोमजिनाय हा-हुनि जेंनाखौ लाना एमएलए लरेन्स सिस्लारनि बिबुंथि। पाथारमारि गामिनि आबाद मावनानै जाग्रा 36 बिघा हायाव क'क्राझार जिल्ला खुंथाया इन्टिग्रेटेड सार्किट हाउस लुफुंनो थांखि लानायनि सायाव क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स सिस्लारिया माब्लाबाबो गनायनो हाया होनना रोखा बुंथियो। बिथाङा बुंबावदों बेवहाय माखासे सुबुंफ्रा राजखान्थिसो खालायनो नाजादों होनना। दानिया फैदो जोबथा खौराङाव। 2022-2023 रांखान्थियारि बोसोरनि बिटिसि ओनसोलनि बाजार टेन्डारआ दिनै खुंफुंजाबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि मोन 30 ब्लकनि बेंखनाव थानाय गासै 335 हाथाइनि टेन्डारआ खुंफुंजाबाय। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बिटिसिनि मार्केट एन्ड पिआर बिफाननि बानजायनायाव 50,000 रांनि जौसिनाव थानाय हाथाइफोरनि टेन्डारखौ खुंफुंनाय जायो। टेन्डार हाबाफारिखौ बेखेवना होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो हाथाइ बिफाननि चेयारमेन एमसिएलए पबित्र कुमार बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि अफिसार आरो बिडारफ्रा बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।